নাই আইকে জবা কত চলি নাই আইকে জবা কত চলি নাই कलेज नि कताल परिया फानि रगनो एडमिशन नि बागै चोबाना थाङै खरकसा बोजांनो नांखा अमन देबरमा मुङै टियासापनि आदं नो बय काबुक जिबि साख्रि नगो क्लाइजा खालागो बेलेके खादोजाक टियासाप सेंट्रल कमिटि नि सिमनि सेङै जत बेदे टियासाप नि बागै आबगिनो लुकरंनो चोबाना थांथनिवो सिनियानो या बरक फातानि फायनाय एमबिबि कलेज हाय त्रिपुरा हास्टेनि पुइला कलेज बोजाक मानि बाय बेलेके खानांजाक टियासाप आगरतलाव लाहार हिमबत खाय खादमुं फोरमावलो खुमलुंनि दगमानि हाति ताइ दगमानि आमचाइनि किदिङै मुम्बाति यागतयै खरां चिरखगलायै अबाहायसे खानि रगनो शास्त्रिरानि बागै रों मन्त्रिनि खारि सानमुंथि सालायखा ताइ केरक रायजोनि बखाकनि रायजा सायाखे स्टुडेन्ट न बुनाय रगनो चुबानायनि बुनाय रगनो रमनानि सानै असाल खादमुं फुनका टियासाप ताबुक बेलायखेनो बखाव हरसं रायजाक आगरतला ताइ गामि आमचाइनि जतर त्रिपुरा सारं स्रेरनि खाव आपनिनो मांप्लि खुमलुंनि दगमानि हातियाव फुनगा मिया सानो जराव टियासापनि खादमुं आइके जों जबा कतर अंखर नाय yes long live rasa long live Mulung dungul hatiwo sododis bai tai mulung degree college ni je sudang tu kini jengrau mumari deli kaya tam bagi deli kayu muka tini MBB college tini bak kaksa student kesap kaitung nai mini muka amon dabrma bo full semester pudi dongo tam bagi tini kamulai kaisa tini dofana suban thani no MBB college admission thani bisa bunyi dofa bai tai bobai kok bang nai onno college ni bo onno alda jaga ni college ni bo phai nai ni bongno yakti saka puila yakti sampai ni amon dabrma pelai space जों ट्रिटमेन्ट खायगा जोंनि जिबि हस्पिटालाव खायगा खायमोन परे तावगो बिनि ठीक नियाखौ 5 मिनिट गाहाम गताय 10 मिनिट खायमिया बखल जिं जागो जों आबनो त्रिपुरा हासे ताबुक जे स्टेट गभर्नमेन्ट चल दंनाय एडुकेशन मिनिस्टारना कयनम बुङो जे रोंनो गागा राजनीति खायमानि पलिटिक्स खायमानि बनो मथांथों ताइ खोनानो बिसिङो जदि जे बुनाय आमन देबन जे बुनाय बनो ग्रेप्टार माखायनाय खायाके जों टेबो आन्दोलन नखनाय टिएसएफ आबन बागै जों तिनि मालायके जे एमबीबी कलेज आउटपोस्ट पुलिस स्टेशन जों कायसा एफआईआर खायका फैया खायमा बिसिङो जे पुलिस कगखा जे जों नायनाय अब किसा समयदि जों नायनाय एक दुइ दिन खोनानो बिसिङो रेल माने साका जों गाबोन बागै जों आगुलिबो रेली खायका दिनै टाउन कमिटि कलेज कमिटि तैनाय उतलगेट निसिमी कलेज चोमि फाइतेसो उतलगेट खायलायगेसों जोंनि आकवानदेमना फैनाय जेरै दिनै ताइ तांथुं ओमफ्राय कलेजाव जे बुलाय तलाय तांथुं देखिसा कयनम जोङो दिनै त्रिपुरा हास्टेयाव जे ताबो जों सोंनाय एडमिसन दङनि खोनाबो उनफायदि कुनंगिया जों दङ जोङो जागा दिनै बल दङ जों आंबो दङ ताइ ताकि मुंसाबन ताकिदि कलेजाव जत कलेजाव फायनाय एडमिसन खालामगोन होननानै नोंथां सालिनि सिनमुं खिसा आरो सिदा आनबुं सम्राट देबरमा टिएसएफ प्रेसिडेन्ट दिनै टिएसएफ लकडाउन जगाव केन्डेल रेली माखो दिनैखा जुन तालनि 19 सालमारि दिनैयाव सालमारियाव कायसा सिजागि थांगा ताननि बागै हिमालय जों दिनै कक्टमा मानखा एसे नुखा दिनै दिपक जरानि ठीक 12टा हायाव बाहाय जरावंगानो जे कायसा पार्टी थांगा आबो हमखाय दिनै त्रिपुरा हास्टेनि जतनि सिलाय रुंनक कतनि बिसिङाव जतनि सिलाय गोसाम रुंनक निसिनि जागो महाराजा बिबिक्रम जोंनि पाइथानि बबाग्रानि मुङै आजे रुंनक कतर सलाम जाखा 1947 ओंखाय दिनै आजे जे गथनां मानि जे पार्टी खाबो हमखाय अबाहाय जों साइमानो बिसिब्रुमब्रुमनो अबाहाय तालो हमखाय एडमिशन चलिवो रुंनक रगो रुंनक कतरको बाहायनो आमा हायकेनो बिसिब्रुमब्रुमनो जे रुंनक कतर जे कताल परतिमनाय रगनो सुबानानि बागै आरो जतनो जानि जाजा रुंनक एबाखै रुंनक कतर जे पद्रिपट रुंसुनाय रंनि जे मथा दङ रन्दी
TSF, TISF, TSU, SFI, NSUI, APBP abo hairok गोबां मा दङ जों साइमानो गाबाहायनो सिनि त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेसन एबा TSF रकनि बहायनो आदम सं गोबां मा आरो थांखा सिनि त्रिपुरासा जे कताल अर्टिने रङ जुबानानि बागै ओंखाय आबोथ' ताक्लाय सिमिया बिसि ब्रुम ब्रुमनो आबो हायके जे कताल बदिने रङ जुबावो तामनि बागै हिमाल जों साइमानो सिनि त्रिपुरासा रक गोबां मा बिसेबा हासक दंनाय रक बरक रां फैसा गैयिनि बागै आबो हाय सरकारनि कलेज रक बरक बर्तिनि मा करि रां फैसा गोनां रक कुनु दिना बाहाय कलेजाव थांगिया रां फैसा गोनांखा बरक त्रिपुरानि फाताराव थांनाय हलि क्रस कलेज दङ इकफा इउनिभार्सिटि दङ आबो हायरक परि ओंखा हासनि बरक आरो थाङै मा परि जाव रां फैसा गैयिनि बागै ओंखा हासनि बरक थानाय बाहायके बर सिनाय बर तामखे बर्तिंनाय बर फर्म जमा रानाय बर तामंनाबो साइमाया आबुनि बागै जे आरो गोसाम परि दंनाय रक बरक बरङ चुबाव आबो हायकेनो सिनि TSF नि नै आरो कायसा जे काउन्टार क्लक जाखा जे त्रिपुरासा एबा के त्रिपुरा जग्रक जे कताल बटिने रङ चुबानानि बागै फेबा तिनि तामुंखा आबो हायके सुबाय तंफ्रुनो खरकसा कलेजाव रोंसोरनि दंनाय फेबा बाय MBB कलेजनि रोंसोरनाया जों ककमा मानमानि हिंके ब रामठाकुर कलेजाव रोंसोरनि दङ बिनि बुमुंखा अनिमेश दत्त ब ABBP नि आदंनि खनाव ब थाङै चिनि TSF नि खरकसा आदं ब महाराजा बिक्रम कलेजनो 4th सेमिस्टाराव रोंसोरनि दङ पलिटिकल साइन्स अनार्स नाय रोंसोरनि दङ जों ककमा मानखा बनो ब आसामसा थाङै चप्रबेरिखा ओंखा चप्रबेरिखा माने अरो गोबां दागार लाखिया बुलाखिया बाहायके बिनि बखर फाटिका फाटिमानि यागल बनो जिबि सा खामनगत लांखा लांमानि यागल ताबो किसासा बिनि कन्डिशन ता किसा हामकानि जों खबर मान फेबा सोंमुका हायसि तामनि बागै आरो TSF खायुनि अबा हायके आक्रमण खालामनायनि नांखा जतनिनो अधिकार दङ TSF नि बतंनाय TISF नि बतंनाय ABBP नि बतंनाय TSU बतंनाय जतन जाय जा बरङ सबाना बागै आरो थाङो फेबा तिनि तामनि बागै अबा हायके आक्रमण खालामि आं अबसो सिंनानि मुचुङो तार माने सोंनुखा त्रिपुरा हास्तेव अरो ते कुबनि मथना हामजनाय बागै कुनो अरो सिकिउरिटी क्रै बिसास क्लै जों साइमान कर त्रिपुरा सान बागै कुनो सिकिउरिटी क्रै आगो तला हेरगो से सालकता गतांची बर अबा खाजि दङ हंखाय हरके ता मुंनाय अबा कासे सोंथेख्लाय गाबोन बागै आं सानानै मुचुङो आं कक सानानै मुचुङो जों सिजानानै जरा फाय सपायखिया बाहाय हिमालय तिनि आमान देबरमा बुजाखा खाना नों बुजागै मानो तानसनि आं बुजागै मानो आबा हायके मामों जों बुसु थांसिनाय जों गाबोन अबा हेरगो सुरु जों खरांथि सालिया सबाव अंखरलिया हंखाय तिनि आमान देबरमा बुजाखा खाना बुजाने आबा हायके साजा जों जतन अबा हायके खांखाय जों गमनान बखां थाङै दं गाबोन बागै सांगौरि खावै अंखनानै जरा ताबो TISF ताबो TSF ताबो TSU राजनीतिनो तर्जगै जों गाफना तरै जों बिसखाङाव अंखरै जों सामि खालामनानै आबसुनो आं सानानै मुचुङो आबसु सामनानि कक सामनि पायरेका खामबाय